बर' माहारिखौ गोजौ थासारियाव लांनो थाखाय बर'नि गुबुन गुबुन आफादफोरा दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनाय बायदि गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौ बा लानांगौ बेखौ लोब्बा लाखिनानै बर' हारिनि गुबुन गुबुन धोरोमारि आफाद, समाजारि आफाद, बर' थुनलाइ आफाद गासैबो बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरखौ जाय बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामबाय बेखौ बरायनाय हाबाफारिया गोबां समनिफ्राय जाबोदों आरो बेनिफ्रायनो बर' हारिनि गेजेराव मोजां रोखोमै मोजांनिफ्राय मोजां नाम्बार लानानै मोजाङै रिजाल्टफोरखौ जाबोनायखौ जों नुदों। मानो होनोब्ला जाय बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामबाय बेखौ बरायनाय हाबाफारियाबो गुन गोनां सोलोंथाइ लानायनि मिशन कुवालिटि इडुकेसननि जा हाबाफारि हिसाबै जों सानना लानो हायो। जों थिननानैल' जाया बिथांमोनखौ जाय बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामबाय बेखौ बरायनायाबो जोंनि मोनसे मावनां हाबाफारि। दा थिग बिदिनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' हारिनि गुबुन गुबुन आफादफोरा बरायदों गोजोनथावना आरो बिदिनो जोङो उननि जेनेरेसनखौ मोजाङै जोङो बिथांमोनखौ आरोबाव जौगानायनि हाबाफारियाव बा फरायनायनि जा गोसो बेखौ मोजाङै लाहोनो थाखाय जोङो बेबो मोनसे बाख्नायथाव मोनसे हाबाफारिजों होननानै जों साननो हायो। दा देग्लाय दुलाराय बर' माहारिनि गेजेराव जा दुलाराय बर' फरायसा आफादनि हिसाब बायदियै बर' बिजोंजों फरायनानै पास खालामनाय फार्स्ट डिभिजन पास खालामनाय बेनि हारा थांनाय बोसोरनिख्रुइ एसे खम, थेवब्लाबो बे गोलाव समनिफ्राय जि गुन गोनां सोलोंथाइ हाबाफारि बे लाफानाया दिनै एसे गाबोन एसे बोसोरफ्रोमबो बारायबोदों। दा बे मोजां लैखोन होननानै जों साननो हायो। दा बेजोंनो फोरमायनाय समाजनि गेजेराव फोरमायनो लुबैदों आरो बे रोखोमनि बे ट्रेन्डआ जुदि थाबाय थायोब्ला जोंनि बर' समाजाव गुन गोनां सोलोंथाइ बे हाबाफारिया निस्सय जाफुंसारगोन बेखौ जोङो आसा खालामनो हायो। आरो बेयाव जाफुंसारनायनि लामाखौ जों साफ्रोमबो बर' समाजाव थानाय गारजेन, फोरोंगिरि, बर' हारिनिनो गुबुन गुबुन आफादफोराव थानाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोना जोङो मार्गदर्शन होनांगोन। अब्लासो जोङो गुन गोनां सोलोंथाइखौ जोंनि जेनेरेसननो होनो हागोन। आरो जोंनि जा इडुकेसननि जा पलिसि स्टेटनि बे इडुकेसनेल पलिसिया जुदि समानै बर' बिजोङाव फरायनाय बर' बिजोंनि फरायसालिफोराव जुदि इमप्लिमेन्ट जाफैयोब्ला जोङो बे गुन गोनां सोलोंथाइखौ निस्सय मोनगोन बेखौ जों आसा खालामनो हायो। मानो होनोब्ला जोङो दिनैसिमबो बर' मिडियाम गुदि फरायसालियाव सिंगेल टिचार जानानै दं। बर' मिडियाम एमइ आरो हाइ स्कुलफ्राव BSc फोरोंगिरि दासिमबो आबुङै गैजोबा। दा बेफोरखौ जोङो मोननो हाजोबोब्ला जोंनि फरायनायनि जा बारहावा आबहावा बेयो निस्सय मोजाङै मोजां जागोन बेखौ जों साननो हायो। देग्लायनि उदालगुरि जिल्लायावहा बर' बिजोंजों फरायनाय गासैबो बांदोंना खमायदों? ओरैनो उदालगुरि जिल्ला हिसाबै जा HSLC एग्जाम बे HSLC एग्जाम होग्रा फरायसाफोरनि अनजिमाया एसे खम खामोन। ओंखायनो बेखौ नोजोर बोयोब्ला आरोबाव जोङो देग्लायनि जे HSLCनि एग्जामाव पास जानायनि जि अनजिमा फार्स्ट डिभिजनाव पास जानाय बेयो एसे खमायदोंब्लाबो बै टटेल जि एपियार जानाय बेखौ नायोब्ला एखे रोखोमैनो दङ बेखौ जोङो फोरमायनो हायो। दा देग्लाय 2019 मायथाइयाव उदालगुरि जिल्लानिफ्राय 217 सा फरायसाया फार्स्ट डिभिजनखौ मोननो हादों। बेखौ जोङो गोसो गोरबोजों बरायदों आरो बेखौ बे बरायनाय हाबाफारिखौ जोङो बेयो मिशन कुवालिटि इडुकेसननि मोनसे होननानै जोङो साननानै लायो। फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ जौगाहोनायाव माबाफोर थांखि दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन कुवालिटि इडुकेसन बे मिशनखौ 2020सिम दोनखादों। दा बेनिनो मावनां हाबाफारि हिसाबै जोङो देग्लाय आरोबाव जिल्ला हिसाबै जोङो मोनसे मावथांखि लादों स्पेसियेलि मिशन 15 मोनफ्रोमबो आनसलिकआव नङाब्लाबो खमैनो 15 जन फार्स्ट डिभिजन खालामथारनांगौ बे मोनसे मावथांखि हिसाबै जोङो फोसावना दोनदों। जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव गासै
22टा आनसलिक कमिटि दङ बे 22टा आनसलिक कमिटिनिफ्राय मिशन 15 हिसाबै जों मावफारि लादों माने 15 जन सा 15 फरायसाया फार्स्ट डिभिजन जाथारनांगौ खमैबो हायोबा बेनि बारा खालामनांगौ दा बे मोनसे मिशन हिसाबै जोङो मावथांखि लादों दा मावथांखि हिसाबै जोङो क्लास 9, 10 बिनि फरायसाफोरखौ मोटिभेसन होना आरो 10 मोनहैयोब्लानो केरियार काउन्सिलिं सोमोन्दै जोङो केरियार काउन्सिलिं हाबाफारि लादों आरो बेजों लोगोसे बिमा बिफाखौ लोगो हमनाय मोनफ्रोमबो आनसलिकनि बिबानगिरि बिथांमोना लोगो हमदों आरोबाव जाय बिथांमोना क्लास 10आव फरायबाय बिथांमोनखौ स्पेसियेल मोनसे कचिं होनायनि हाबाफारि बेखौ मोनफ्रोमबो आनसलिकआ लादों दा बेखिनि हाबाफारिखौ मावथांखि हिसाबै जों गनायनानै लादों। देग्लायनि बे 2019 मायथाइयाव थाखो जियाव सेथि मासि आवग्रिलांनाय बिथांनि बागै मा मेसेज होनो देग्लायनि गिबियावनो साबायखर जासिगोन आरो सानदों 2019 मायथाइयाव जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लाइमोन आफादा जाबायदि थांखि लानानै मेट्रिक आनजादनि सेथि थाखोआव उथ्रिनाय बेजों लोगोसे हायार सेकेन्डारि सेथि थाखोआव उथ्रिनाय बे मोननै बाहागोखौ लानानै बोसोरारि सोलोंथाइ सावराय बिफानजों गोरोबफानानै बिथांमोनखौ सनमान बावदों बिथांमोननो मानलाय बावदों बेखायनो आं बेखौ आसा फारिदों बोसोरफ्रोमबो मावबोबाय थानाय सिन्ता दुग्रा बाथौ गौतमनि लाइमोन आफादनि नाजानायाव हाजासे उदालगुरि डिस्ट्रिक्ट जिल्लानि सिङाव थानानै रौता आनसलिक बाथौ गौतमनि लाइमोन आफादा फरायसुला फरायसुलिनि बर' जाथिनि इयुन जोलै दावगानायाव बिथांमोननि जेनेरेल हाबाफारि बिथांमोनखौ मान बावनाया इयुनाव बिथांमोनखौ मोनसे गिदिर हिस्टरि फरायसुला फरायसुलिनि सायाव गोरबोआव सोनानै होदों आरो बै बिखा गोरबोआव सोनानै होनाय बिथांमोनखौ मावबोनायानो बर' जाथिनि सासे गेदेमा सुबुं महरै जोनोम मोननाय समान